खामानि मावगासिनो लोगोफोरनि एसे हाखर जावदों नै बिथिंनि बेबायदि हाखर जावजोब्बाय आरोना बरियानो जावनानै लाबाय नै दिन्थिलांगासिनो नोंथांमोननो आं एसे बेखौ जावनानै लादिनि आरोना नै एकदम बारा गोथौबो नाङा माने एसे जावना लानि हेलौ एभरिवान बरायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलावहाय जायफोरा इन्टारेस्ट मोनो नैबे भिडिअखौ नायलांदोलाय आङो दिनैहाय एसे आलादा रोखोमनि ब्लग लानानै फैनाय जालायबाय आरोना तो दिनैनि ब्लगाव नोंथांमोननो आङो एसे दिन्थिलांनो लादों आङो एक्चुअलि बारियाव एसे खामानि मावगासिनो तो नोंथांमोननो दिन्थिलांगोन आङो एसे माने ड्रेगन गायनो थाखाय एसे लाहार फाहार खालामगासिनो दङ आरोना तो एसे दिन्थिलां बेबायदि बिथिंजाय गायनाय जाबाय नै फुरा गायबाय आरोना नै बेबायदि माने बेरायावनो होनाय जादों बेरा माने बेबायदि गन होदों आरोना गन होनानै नै बेबायदि गायबाय तो फुलिफोरा माने दंजोबखायोमोन सिगाङावनो बानायनानै लाखिखानाय बिराद बरिया नै बे फिथाइ दङ बे सिगांनि दा गोदानै माने बेखौ लगायनाय जादों आरोना नै गोदानै लागायगासिनो एकदम दङ बैथिं सिगाङावबो गायबाय बेबायदिनो गायला जोब्बाय आरो एबाराव माने एसे बारायनो सानदों माने बरियानो नै बेबायदि लागायगासिनो तो दिन्थिलांगोन आङो एसे बेबायदिनो बिथिंजाय गायजोबनो गोनां दङ तो एसे हाखरखौ जावनानै लादिनि आरोना नै बेबायदि आङो जावगासिनो दा दिन्थिलांबाय थागोन नोंथांमोननोहाय एसे गोमोन फिथाइबो दङ तो दिन्थिगोन आरोना आङो माने माबायदि गायगोन एसे बेखौहाय नोंथांमोननो दिन्थिलांनि नै बेयाव हाखरखौ अलरेडि आङो माने बरियानो जावनानै लाजोबखाबाय आरोना हाखरखौ जावनानै लानायनि उनाव बेबायदि माने खामि बा बेबायदि खुन्थियाखौ आङो दोनानै लाबाय बेस्टनो तो बिनिफ्राय फुलिफोरखौ फांसे फांसे लाखिनानै दोनखानाय जाबाय तो बरिया माने खालामखाबाय आरो नै बे जाबाय हासार माने अर्गेनिक आरोना बियो माने खानस्रि हासार अर्गेनिक हासार आरो तो बेखौ एसे सिङाव होबाय तो बेबायदिनो मोनफ्रोमबो हाखराव आङो बेबायदिनो होनानै लानोसै एसे होजोबनानै लानोसै आरोना बेबायदि नै बेबायदि होनानै लाजोबनोसै ओमफ्राय फुलिखौ मोनसे आङो बेयाव थ्रोब सोनानै होलांबाय थानोसै आरो फबलांबाय थानोसै आरोना तो एसे माने थौलेयावनो गायनांगौ बेखौ बेबायदि माने गोथौबो खालामनो नाङा हाखरखौहाय फुलिखौ माने बेबायदि लाखिनानै दोनजोबखादों आं जेरावबो एसे माने सिस्टेमाव गायनांगोन आरो बरियानो नै गायलांगासिनो दं दानिया फैदो आङो बरियानो बेयाव बेबायदि हासारखौ होनानै लाबाय नै अर्गेनिक हासारजोब आरोना गासैबो अर्गेनिकखा माने गावनो जागोन नालाय जोङो बेवहाय बेबायदि अर्गेनिक होनानैसो जोङो ड्रेगनखौ तयार खालामनांगोन बा जोङो खेथि खालामनांगोन तो बेवहाय बायदिसिना जों गोबांथार रासायनिक हासार होयोब्ला तो गोबां देहानि खथि जायो तो बेनिखायनो जोङो आरो बे प्रडाक्टखौबो जोङो सेल खालामनो हानाय नङा होमबा तो बे फिथाइफोरखौहाय जोङो सेल खालामनो हानाय नङा जुदि अर्गेनिकै दैखाङाब्ला तो बेखायनो बेबायदि अर्गेनिक होनानै बेबायदि खानस्रि हासार बायदिसिना जोङो होनानै मावनो हायो आरो गोबोरखिजों लोगोसे ना तो बेबायदिनो आङो होनानै लाजोब्बाय दा नै बरियानो आरो खामिफ्रा नै बेबायदि होबाय दा खालि माने गायनो दङ बेयो आंनि जगार गासैबो नै फाइनालि लोगोफोर गायखांनाय बायदि जाबाय आरोना नै नायदो जा बरिया गायखाबाय वाव अर्गेनिक आरोना तो हासारखौ आङो नोंथांमोननो एसे दिन्थिखाबाय बिराद बरिया बेबायदि लाइन मोनथाम बरियानो गायबाय आरो नै तो दानिया खालि माने बियो ग्रथल'सो लानांसिगौ आरोना दानिया फैलायदो लोगोफोर आङो नोंथांमोननो एसे नैबे ड्रेगन फिथाइखौ दिन्थिलांनि नै मोजां गोमोन नै जा बरियानो मोननानै दङ आरोना नै बिथिंजाय दंजोबो बेबायदिनो एसे दङ आरोना बिथिंजाय नै गोदानबो फैगासिनो आरो बेबायदि नै मोनलाजोबनाय दङ नै गोजाफ्रा गासिबो बिदि मोनजोब्बाय आरोना नै तो एसे दिन्थिबाय बेखौनो आरो बिथिंजाय गोथां दङ बे खावसेथिं मोननायबो दङ बेबायदिनो गोमोनबो दं नै मोनबाय आरोना खाजागोन माखासे तो नै बेफोर गासिबो खाजाजोबसै खायोब्ला बेबायदिनो आरो तो नैबेबो नै एसे गोथां बियो बारा मोनथ'वाखै दिनै माने फुरा जाहैगोन बे बेलासिसिम नङाबा गाबोनफोरसिमहाय जाहैसिगोन आरोना नै मोनलाजोबथारबाय एकदम मोनबाथाय माने बिराद ज्राव मोनो आरोना बरियाखा बिदिब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामला आङो बेसेखिनियावनो फोजोबनो सानबाय तो बांद्राय सावरायबाय थानो सानाखै आरोना एसे माने मेंबायबो आरो बिराद गोलोमनाय मोनबाय नै फुरा सिजोबखायो ओरैबायदि सान्दुं लाजाया दिनैथ' गरमा ना
थ' गोलाव खालामला बिदिनोसै माथो खालामनो आरोना थ' मानसिनि लाइफ बा जिबना बिदिनोसै आरो बयनाबो माने बेबायदि हादिनानै फैया आरोना थ' सोरनाबा मालाय हादिनानै फैखायोनो जिर'निफ्राय हिर' जानांगौब्ला थ' कुछ ना कुछ मेहनत करना ही पड़ेगा ना थ' माबा मोनसे मावखानांगोन नङाबा लाइफआ बिदिनो थाबाय थागोन आरो सानब्रेबाय थायोब्ला बेनो बे थागोन बेखायनो बांद्राय सानालासिनो जोङो हाथे पिसे जुदि मावलाङोब्ला निस्सय मोनसे नङा मोनसे माबा जोङो मोननो हायो आरो थ' गोलाव खालामनो सानाखै रायजोफोर नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्ट मोनदोंबा एसे लाइक शेयार खालामनानै होयोब्लानो जाबाय आरोना थ' गोलाव खालामब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन गोजोन्थों बाय बाय